हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायहरबाय लोगोसे नोंथांमोना आं दिनैनि गोदान खबरखौ नोंथांमोना आपडेट लाना फैदों नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय गोबाव खालामालासिनो दे जागायदिनि से नाम्बाराव नाय कर्नाटकायाव लकडाउननि जौ लोंनो मोनैनि सानै सुइसाइड जादोंनो मा होनो कर्नाटका जायखौ जों बेंगालुरु होननाबो मिथियो बे जायगायाव माने जौ मोनलोङैनि दा लकडाउननि जौ मोनलोङाखै जौ फाननो मोनाखै बिनि थाखाय जाय जौ मोनलोङाखै बिथांमोना माने सानै सुबुङा सुइसाइड जादों आरो 2 नाम्बाराव नायबावदो इटालियाव गासै 11,000निबो बारा सुबुङा कर'ना भाइरासजों जिउ खहा माने इटालि हादराव 11,000नि बांसिन सुबुंफोरानो कर'ना भाइरासजों जिउ गोमानांबाय आरो 3 नाम्बाराव नाय नोंथांमोन मुकेश आम्बानीया कर'ना भाइरास अलखदनि थाखाय 1,000 करोड़ होबाय आरो माने 1,000 करोड़ फैसा होबाय बिथाङा मुकेश आम्बानीया जोंनि भारत हादरनि बा इन्डियाननि रिलायन्स कम्पानिनि मालिक बिथाङा माने बे कर'ना भाइरासनि थाखाय गोबां भुगिनांनानै दङ जोंनि भारत हादरा जायखौ लकडाउन फोसावदों बिनि आंखालनि थाखाय बिथाङा 1,000 करोड़ रां हरदों बिथाङा अनसुंथाइ होदों आरो माने दाना 4 नाम्बाराव नाय अक्षय कुमारा 25 करोड़ अनसुंथाइ होबायनो कर'ना भाइरासनि थाखाय अक्षय कुमार जायखौ जों फिल्म इन्डास्ट्रियाव नुयो बिथांखौ मा होनो बिथाङा बलिउड सिनेमानि सासे एक्टर बिथाङाबो मानो 25 करोड़ माने 25 करोड़ होबाय दानिया 5 नाम्बाराव नाय आसामाव दाबो गासै कर'नाजों गाग्लोबजायाखैनो सरि गासै नङा सासेबो कर'नाजों गाग्लोबजायाखै आरो माने आसामाव दासिमबो सासेबो कर'ना भाइरासजों भुगिनांथ'वाखै माने रावबो जायाखै आरो बेनो दानिया नोंथांमोननि बेखौ नायनाय बिराद गोनांथार आरो मिथिनांगौ गोनां माने नंखाय फोसावनाय जोंनि ससियेल मिडिया बायदिफ्राव माने नंखाय माखासे फोसावगासिनो दङ मानसिफ्रा आरो थाबैनो माने गुबुन लामा माने माबा माबि होनलाबायो आरो बेनो जाहैबाय 1 नाम्बाराव नाय गामि अमा बुथारग्रा फैदोंनो माने गामि अमा बुथारदोंनो मा जादोंनो कर'ना भाइरासनि थाखाय अमा फिसिनो मोनलानो मानो होननानै बिराद अमा खालाबायदों गोबां जायगायावबो बेबो नंखाय फोथायनो नाङा आरो नायबाव 2 नाम्बाराव लकडाउनखौ 3 दाननि बारायगोननो माने लकडाउन बे जा भारत हादरावदि होदों बा आसामावबो होदों जोंनि बिटिसिआवबो होदों बा बिटिआरआवबो होदों बे लकडाउनखौ माने 3 मास बारायबावगोन होननानै गोबां मानसिफोरनि खुगायाव आरो फेसबुकफोराव नुदों माने बेफोरबो नंखाय आरो जिअ रिचार्ज फ्रि मोनगोन बे जाय जिअ रिचार्जखौ फ्रि मोनगोन होननानै दा दावराव जागासिनो दं माने मेसेजबो फैलाबायदों बायदि आंनावबो फैलाबायदों बेफोर माने नंखाय बेबो ओरैनो बुंलाबायनायसो दा इन्टारनेटआ बन्द जासिगोन होनदों इन्टारनेटखौ बन्द जागोन होनना बुंदों माने इन्टारनेटआबो बन्द जानाय नङा दे रायजोफोर बे मालाबाबो जानाय नङा माने जायोब्ला आलदा अफिसियेलि मोनसे माबा फैखागोन बेखौ फोथायनो नाङा आरो एप्रिलनि 29आव बुहुमा जोबस्रांगोन होनदों 29 थारिखआव एप्रिल माने एप्रिलाथ' गामोननो हाबसिगोन बे एप्रिलनि मा होनो 29 एप्रिलाव मा होनो 2020नि 29 एप्रिलाव बुहुमा जोबस्रांसिगोन होनना बुंनायाबो नंखाय रायजोफोर बेखौ नासाया फोसावदों होननानै बुंदों बायदि बुंदों आरो बेफोरबो नंखाय आरोना आसा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना बेखौ बुजिनानै लादो आरो सोरबा मोनथिनो खोन्थानानै होबानो जाबाय बाय लोगोफोर